चिरां जिल्लानि गेन्द्रा बसुमतारिया इउपिआव खामानि मावनो थांनाया गोमानानै दं। चिरां जिल्लानि भारत भुटान सीमानि ओनसोल दादगारि हाथिसार लावख्रिगुरि गामिनि थागिबि गेन्द्रा बसुमतारिया थांनाय 13 मार्च खालि खामानि मावनो थाखाय इउपिआव थांदोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा दि बिथां गेन्द्रा बसुमतारिया लामा ससेयावनो मबेबा ट्रेन स्टेशनावनो आन्दायनानै थालाङो। दिनैसिम 1 सप्ता जाबाय गेन्द्रा बसुमतारिनि जेबो खौरां गैया। बेराफारसे गेन्द्रा बसुमतारि खौरां गैयैयाव फिसाज्लाजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरा जिंगाजों गफबना दं। बेनिखायनो गेन्द्रा बसुमतारिखौ सोरबाफोर नुसनबायदोंब्ला आंगो फिसाज्लाया नखरनि मबाइल नाम्बाराव खौरां हरनो खौरांगिरिनि हेफाजाबजों खावलायहरदों। मबाइल नाम्बार 8473393598 78968484425। बियो थांदोंमोन माबायाव मा होनोमोनलाय आन्ध्रा प्रदेशआव। ओमफ्राय बिसोरो 15 थारिखनि टिकेट होननानै 15 थारिखआव दानदोंमोन। ओमफ्राय बिसोरो माबा डेट सफैनि सिगांनो 13 थारिखआव गाखोना थांदों आरो बिसोर थांनायालाय। बिसोरो गावसोरलाय होनदों साब्रैयाव ओमफ्राय गावसोरलाय साथामा सहैदोंमोन जाहैदों। सहैनायाव ओमफ्राय सासेया मारै जानानै सानै गैया होनखो बेखौ बुजिनो हायासै आरो जोंबो। दा आफायाथ' ट्रेननिफ्राय ओंखारनानै बहाय थालांखो होनखो पात्तायानो गैया। बिजय स्टेसन होनदों। ओमफ्राय बेखौहाय सोर लानानै थाङामोन? बे खाथिनिनो जलदा सुथदर माबा बिनि नामा सनसल। गावसोरला होनहरो नोंसिनि नोमफाखौ मोनगोन जेरैबाबो। ओमफ्राय बै सासे खारनायखौल' आं जेबो रिक्स लाया होनना बुंदों आरो। अननानै हमनानै दोननानै खिथाहरबानो जागोन। दा रायजो राजानि सिगाङाव मोनसे नाम्बार होनो सानदों। बाव अननानै नुफ्लांबायबा हमना दोननानै बे नाम्बाराव फन खालामनानै खिथाहरबानो जागोन। नायनायसै बिदि जाथाराबाथ' जों बेबस्था लानांगोन। ओरैनो हगारनानैथ' जानाय नङा जाम्बा मानसिखौ लांनानै। आं गामिनि जानानै बेखौनो फोरमायनो सानो जे निउस नायगिरि बिथांमोननि सिगाङाव थांनाय 15 थारिखनि टिकेट कनफार्माव बिथाङा अन्ध्र प्रदेश ना मा होनदोंमोन अन्ध्र प्रदेशआव खामानि मावनो होननानै थांदोंमोन। बिथाङा थांनाय समाव ट्रेनावहाय माखासे लोगोफ्रा गावनि साइडआव सहैनानै दा गेन्द्रा बसुमतारि होननाय बिथाङा दासिमबो सहैयाखैनो, दा नागिरबा मोनाखै। बिनिखायनो जाय बिथांमोना लामा सामा नुयोब्ला बिथांखौ हमनानै जाहाथे खबर हरो। हाथिसार आइफवालि गामिनि सासे सन्थल होननाय मुंनि बिथाङा गावजों लोगोसे खामानि मावनो होननानै लांफानाय जादोंमोन। दा बिथाङाबो गावजों लोगोआव गैया होननानै फोरमायहरनायलाय दिनै सानब्रैसो जानानै थांबाय गोमानाया। बिनिखायनो दा जों गामिनि हिसाबै बे खौरांखौ रायजोफोरनि सिगाङाव फोरमायनो सानदों। जाहाथे बिथांखौ जों थाबैनो लुबैनाय बायदि हास्थायनो मोनफिनो आरो।